खुलुमबाय लोगोफोर दिनै मोनसे दिनैनि बे गोदान भिडिअ'जों नोंथांमोनखौहाय आं गोसो जादों बेनो जाहैबाय जों नुबाय थानाय जायखौ दिनैहाय फरेस्ट लेन्ड होननानै फरेस्टनि डिपार्टमेन्टनिफ्राय दिनैहाय गोबां बर' सुबुंफोरनि न'खौहाय दिनैहाय सिफायनायखौ जोङो नुदों आरो बे समावहाय सासे जोंनि सिबियारि जायखौ जोङो जिसेया समफ्रामारि होननानै जोङो मिथियो चिरां डिस्ट्रिक्टनि बिथाङा गोबां दुखु मोननायजों एबा गोबां गावनि साननायजों दिनै बिथांमोननो सुबुंफोरनोहाय थाखायहाय दिनैहाय गोबां रोखोमनि हायाब्लाबो जि हायो बेखौहाय निस्सय माने गोजोननाय मोनदों आरो बिथांनि बेबायदि हैनायखौ जोङो जेब्लायबो समाजाव जोङो नांगौ आरो जेब्लायबो बिथांनि मावनाय हाबाफारिखौ जोङो नुयो जे बिथाङा गोबां दुखु खस्थ' जानाय सुबुंफोरखौहाय लोगो हमनानैहाय बिथाङा गावनो थाङो आरो दिनै बिथांनि माखासे होनाय मुवाफोरखौ आं नोंथांमोननो देखायगोन बिथाङानो आङोहाय दिनैहाय भिडिअ'खौ होदों जेन' आंबो बे भिडिअ'खौ लानानै निस्सय शेयार खालामनो हायो बेखौ आसा खालामनानै नोंथांमोना नायलांनो हागोन जे जिसिया समफ्रामारिया मा माने सुबुंफोरनो दिनैहाय प्रेजेन्ट हैदों। आंनि बे चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाग्रोबाय। नैथियावनो जाहैबाय दिनै जोंनि बर' हारिनि माखासे बेले बेजे जानायजों लोगोसे गोबां मानसिफ्रा दिनै गोबां दुखुआव दं। बिनि थाखायनो आं जाय बिथांमोना दाख्लैनिफ्रायनो जों मिडियायाव नुबाय थादों जे गोबां सोरबा गाबदों सोरबा बिदिनो न' सिफाय जानाय सोरनिबा बिदिनो उन्दै उन्दै गथ'फोर थानो थाखाय खस्थ' बेखौ लानानै दिनै आङो मोनसे गोसोआव सानखांनाय फैदों जे जोङो जोंनि थानायखौ नायोब्ला आरो बिथांमोननि थानायखौ नायोब्ला बिथांमोना बिराद दुखुआव दङ मानो होननानै बुङोब्ला जोङो मोजां जायगायाव थानानै बिसिनि दुखु खस्थ'आव थानायखौ नायनो हायैलाय बिथांमोननो आं जाखिनि आंनि हानाय बायदि केपासिटि बेखौ बिथांमोननो आङो दिनै प्लास्टिक आरो माखासे माइरं दिनै आं बिथांमोननो लाबोदों। दिनै आङो बियो आंनि थाखाय जथेस्थ' नङा अब्लाबो दिनै बिथांमोना गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों थानायलाय बिथांमोनखौ आङो जाखिनि हायो आं बेखौ सहायखौ होफैदों आरो बेखौ जे आं होफैदों बियो सोरबा राजनितिकनि सोरबा लिडार बा सोरबा गोनां गिदिरखौ सोरखौबा माइनास खालामनाय बे नङा बियो जाहैबाय गोसो जायोब्ला मानसि मावनो हायै जेबो गैया मानो होननानै बुङोब्ला जोङो बयबो होनो गोसो जायोब्ला जों होनो हायो बिनि थाखायनो सोरबाफोर जुदि आरोबाव बेफोरबायदिनो होनो गोसो दङब्ला बिथांमोननि गाबनाय आरो बिथांमोननि दुखु खस्थ'आव थानाय बिथांमोनखौ सहाय होफैनो थाखाय आं खावलायदों आरो जे बुस्थुखौ आं दिनै आं होफैदों बे बुस्थुआ आंनि माबा मोनसे सोरखौबा बखिनाय बा बुंनाय आरो राजनितिकनि बेलायाव थांनाय बिदि नङा। अननानै आंखौ गाज्रि मोननो नाङा जोंनि दिनै लिडारफोर दङ सारमोन बिथांमोना दिनै सोरनिबा दुखुआव दुखु जाफानाय आरो सोरनिबा गाबनायाव फालि जानानै हुगारहैनाय बिसोर सासे मानसिनि मावनांगौ मोनसे दायित्व दिनै जोङो बेफोरबायदिखौ मावनो हायै जेबो गैया आरो जों मानसिया मावनो हायै जेबो गैया बिनि थाखायनो आं बेखौ फिसा बुस्थुखौ आं दिनै लाबोना आं दिनै बे दुखु खस्थ'आव गोग्लैनाय मानसिफोरनो बे बुस्थुखौ आं होफैनाय जादों आरो दिनै आं बेखौल' मोनसे दुखु मोनदों जे बिथांमोननो इनफरमेसन होआबालानो बिथांमोननि सोरनिबा आं खोनानायाव सोरनिबा माइरं खामदों सोरनिबा जि जोम खामदों सोरनिबा थोरसि लथा खामदों होननानै आं खोनादों दिनै बेफोरबायदिखौ माविनि सिगां इनफरमेसन होनानै जाहाथे बिथांमोना मावोमोन जों दुखु मोनदों आरो जोंल' नङा बिसिबां मानि बे चेनेलखौ नायगिरि बिथांमोन आरो दस्रा जाथिफोरनि दस्रा जायगानि मानसिफोर जोंनियाव बिसिबां आसामाव बिसिबां मानि चेनेलखौ नायगिरि बिथांमोना दिनै नुनानै बयबो दुखु मोनदों आं बेखौनो खावलायनो सानदों जे बिथांमोना जाहाथे थानायनि बेलायाव माबा मोनसे सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनो आरो बिथांमोननि जि दुखु दाहायाव दङ सोरबा फरायनाय गथ' सोरबा बिदिनो जि जोम खामजानाय सोरबा बिदिनो माइरं दैरं खामजानाय बिथांमोननो जाहाथे बयबो थांनानै अननानै जाहाथे जाखिनि हायो बेखौनो जाहाथे बिथांमोना होयो। दिनै आं मोनसेल' खोथाखौ आं सानो आरो आं मिडियायाव बारंबार आं बुंबायबो थायो दिनै सोरबा बायदिया धोनि मानसिबाबो दिनै सोरबा गैयि मानसिखौ अनसुंथाइ होयिखौ आं मालाबाबो बेखौ आं धोनि होननानै साना आरो जाय मानसिया गावनि पकेटाव थानायखौ माखासे दोननानै माखासेखौ जुदि होयोब्ला
बेखौसो आं माहाजोन धोनि होननानै आं सानो। मानो होनना बुङोब्ला जोङो धोनि थाखा फैसाखौ नाया, जों मानसिनि गोसोखौसो नायो। आरो आंल' नङा, अनेक मानसि दिनै जोंनि जाय मानसिफ्रा बर' बिमा बा जोंनि जाथिनि हारिनि बर' हारिनि मानसिफ्रा गासैबो बिदिनो जोब। आरो जाय मानसिफ्रा धोनिल' खिन्थु गोसोआ गुसेब, खिन्थु गोरिब खिन्थु बिनि गोसोआ गुवार, बेखौनो बुंनो खावलायनो सानोदि बिथांमोनाबो जाहाथे दिनै आं जेरै होफैदों बेफोरबायदि जाहाथे बिथांमोनाबो अननानै एसे जा हायो बेखौ होयो। आरो आं होनायखौ आं दुग्गानाय गोसो आं खालामनानै लाया। मानो होननानै बुङोब्ला आं बेयावल' होआखै, आं सारिय'फाले जोंनि बिटिसिआव जेरावखिया प्रब्लेमाव दुखुआव गोलैया मानो आं बेयावनो बिथांमोनजों थाङो, जगाजग लाहैयो। आंनि मोनसेल' थांखिया बेनो जे आं रायजो राजाजों अरायसम थागोन। आरो रायजो राजाजों आङो सोरनिबा गाबनायाव आङो फालि जानानै आं मेगननि मोदैखौ आं फुगारना हैगोन, बेनो आंनि मोनसे थांखि होननानै आङो अरायसम आं नाजालांबाय थागोन आरो आं आवगायलांबाय थागोन आरो। दिनै सेथियावनो हामबाय होनदों। दिनै फंबाय आंनि फिसालाफोर जानाय बायदि जोंखौ बेबायदि दुखुआव गोग्लैना थानायखौ दिनै बिथांमोना दुखु मोननानै एबा सानखांनानै जोंखौ नायगिदिंनो फैदों। बेवहाय बिथांमोनखौ इनायनो हामबाय होनदों आरो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बिथांमोनखौ आङो हामबाय बावनायजों लोगोसे आरोबाव आं बेखौनो बुंनो हास्थायदों दि दिनै जाय बेक्तिया जोंखौ अनखांनानै आरो बेबायदिनो गोबां निउसफोराव नुनानै आरो बेबायदिनो जोंनि गाबनाय जोंनि गथ'फोरखौ गोदाव सोराव नुनानै दिनै जोंनि उखैना थानायाव बिथांमोना दिनै सानखांलायनानै जि जोंनो बेबायदि तिलपार आरो रेसन जोंनो थाखाय लाबोदों, बेखौ जों जेन बिथांमोननो होफिनो जोंहा गैया जेबो। जोङो दुखुथिया हावरिया आरो बेबायदिनो जोंनि बे 2 नं कालबारि आरो गलगरखा गामियाव दिनै उन्दै उन्दै फरायफुनाय गथ'फोर दङ। जों बिथांमोनखौ फरायहोनो थाखाय जोङो स्टाडि खालामहोनो थाखाय जोंहा न' बां गैया। जि तिलपार जिलाब जिथाब जेरै जिसिपिदो गाग्लोबना गालांनाय, बेयावनो जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जोङो बेबायदि फरायसालियाव थांहोनो हायाखैब्लाबो जोङो लानानै दङ। आरो बेबायदिनो क्लास 10 क्लास 9आव फरायफुनाय गथ'फोर दङ। दिनै एगजाम खाथि मेट्रिक आनजाद, नाथाय बिथांमोना स्टाडि खालामनो बेबायदि जायगा मोनाखै। बेयावहाय जोंनि जि BTR सरकारफोर दङ, बिथांमोना जे अनखांनानै जोंनो जि नांगौफोरखौ बिथांमोना अनखांनानै होफैयो, बेयावहाय आं अननानै खावलायदों बिथांमोनखौ गुरैहै आंनि बुंनांगौ। बिथांखौ बेबायदि सहाय होफेरगोन। बिथाङा एसेबां मानि गावनि दंनायनिफ्राय होफैदों, जों बिनो मा होफिनो, जोंहा जेबो गैया। बेनिखायनो आं खावलायोदि रायजो राजा जोंनि हादान एरियाखौ सानसे समाव बियो जोंनिफ्राय माबा मोनसे सहाय सुजुग बियोब्ला जों बेखौ सहाय खालामनांगोन। आं बेखौसो सानो आरो जोङोदि बेबायदि सासे बेक्तिगतआ बेबायदि सहाय होनो हादों, जोंनि बिटिसिआव बेबायदि सहाय होनो हाग्रा सोरबाफोर दं नामा? जोंजों सोरबा गोजांफानो हाग्रा मानसि दं नामा? आं बेखौसो खावलायनो सानो आरो। बिथाङादि जोंनि गोजांनायखौ गोजांफानो हादों, जोंनि उखैनायखौ उखैफानो हादों, आं बेखौसो अननो ओंखारो। रायजो राजानि जानानै आं दिनै अनखांदों। बे बिथाङा गावनि पकेटनिफ्राय रां गारफैदों बेवहाय, जोंजों गोजां जाफादों। जोंजों बुंनो थाङोबा जोंजों प्लास्टिक गिजियाव दिनै एरसोनानै उन्दुफादों बिथाङा। बिथांनि गोसोआ बिथां बायदि अनग्रा जोंखौ सोर दं? बेनिखायनो आङो खावलायो रायजो राजाखौ, उननि समाव बिथाङा जेन रायजो राजानिफ्राय माबा मोनसे सहाय बियोब्ला जों बिथांखौ नायालाबानो थानो हानाय नङा। बिथांनि गोसोखौ जों अनालाबानो थानो हानाय नङा। बेबायदि बिथां बायदि गोसो सोरबा दं नामा? जों खावलायो जोंनि गोजांफानायाव सोरबा गोजांफानो हानाय गोसोनि मानसि दं नामा? दिनै आं खावलायो BTR सरकारखौ, जोङो गोबां न' बां सिफाय जानाय हिसाबै, धोरोम सिफाय जानाय, जोंनि आइ आफाया जोङो जेबो रोंगौथि गैयै हिसाबै जों गाज्रि बुंफ्लांबाय, रागानि खेथ्रआव जों मोजांबो बुंबाय गाज्रिबो बुंबाय, जोंखौ जेन निमाहा होनो हायो। जों मानसि हिसाबै निमाहा होलायग्रा, जों मानसिया जुदि निमाहा होलायनो हायाबा जोंखौ मा होनगोन? जोङो मानसि हिसाबै निमाहा होलायनांगौ। बेनिखायनो आं खावलायो, जोंनि रायजो राजा आइ आफाफोरा जाम्बा जाम्बिया सोरबा माबा मोनसे बुंफ्लांबायब्ला जोंखौ निमाहा खालाम हादान हिसाबै। आरो दिनैसिमावबो सरकार हिसाबै जोंखौ नायफैयाखै। थारैनो जोंखौ टारगेटसो लामारदों नामा? जों बेखौसो सानो। मा सानदों? दिनैसिमावबो नुजाफैयाखै। जोङो जिखिया खालामजाया मानो, बुथार जाया मानो, जों दिनै बिनिफ्राय जों खारा। मानोना जोङो बर' जाथि, जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो बेहायनो जों थांनानै थागोन। जोंखौ बुथारखांनायनि उनावसो जोंखौ होखारना मायो बे बिसिनि खोथा। जोंखौ बुथारखांनायनि उनावसो गुबुन जाथि झारखान्डनि, पाकिस्ताननि, बांलादेशनि मानसिखौ दोनफैना मायो बे बिसिनि खोथा। जुदि आखाइ नांगौब्ला जोंनिफ्राय आखाइ मोननाय नङा बिसोर जोंखौ अनसायाब्ला, जोंखौ जुदि अननो रोङाब्ला।
जुदि जों बिसोरनो जुदि आखाइ नांगौब्ला जोंनि आखाइखौ नाङाब्ला झारखान्डनिफ्राय मानसि दोनफैदों बिसोरनिफ्राय आखाइ मोनगोन, बांलादेशनिफ्राय मानसि दोनफैदों बिसोरनिफ्राय आखाइ मोनगोन, जोंनिफ्राय खिन्थु आखाइ मोननाय नङा। जोंखौ बेबायदि निहाथ जुदि जोंखौ जुदि अननो रोङाब्ला, दिनै सासे बेक्तिया जुदि गावनि दोहोननिफ्राय गारनानै जोंजों गोजांफानो हादोंब्ला बिसोर सरखार जानानै दिनै मानो गोजांफानो हायाखै? जोंनो बेखौसो नांगौ। बेनोसै आंनि